नानि लों नो लों माथो लोंनोबो रोङा आब'। औथ' मोस्रोम माथो लोंनोबो रोङा दा मा जागोन? आरो खेबसे दौना होबावनि र'। नानि लों आयु माथो थोबसेबो लोङा दौना होबाबो दिहुनासो होफिनो बिदिबालाय मा जानो नों बोरै उखै गानो नानि एसे लोंबाबो जागोन दे। नोंसा आइखौ लायनो थांदोंना दिल्लु आदाया लायनो थांदों। दा मा जागोन आब' माथो थोबसेबो लोङा? औ मा जाबावनो आरो सासेया माथो दाबो फैला एसेबां गोबाव जाबाय। मालिकखौनो नागिरना मोनाखै खोना बोरमानि मालिकखौनो। औथ' ओइ मोस्रोम जुदि बोरमानि मालिकखौ नागिरना मोनाबा होमबाना दर्शन मा जागोनलै? बे बोरमा फिसाथ' जेबो जानो लोंनो रोङालै बिदि जेबो जायाबा लोङाबा थैगोन माथो। औ आब' मा जाबावनो एसे लोंबाबो थांना थानो हागौमोन दा एसेबो जुदि जेबो लोङाबो जायाबो रानै थैलांगोन माथो उना खानानो। मा जाबावनो दाबा मालिकखौ नागिरना मोनमारदोंना मोनमाराखै दाबो मोनफैयाखैबो आंनि बाखिजानि मोनाखैयानो खोना जोंफोर गामिनिबा नंमारगौना नंमारा? आब'मोन औ र' नै थांगासिनो। मायो बोरमा फिसानि बिगोमाखौ नागिरना मोनाखै बरावबो? ओहो गैयालै मोनाखै एसेबां सोंबाय आं मानसिफोरखौ गैया रावनिबो नङानो रावबो ओंखाराखै बोरमानि मालिक। गामि गंसे सोंजोबना फैबाय आं आब' आरो गामि खाथियावसो थांबावदोंमोन आङो। दालाय मा जाबावनो बे बोरमा फिसायाथ' जेबो जानो लोंनो रोंथ'नाय जायाखै बिमानि गाइखेरनि अनगा जेबो लोंनो जानो रोंथ'वाखै बियो। आयु उना खानानो दा बे बोरमा फिसाया रानै थैलांसिगोन माथो आब'। आयु आं नायनो हानाय नङालै आं दुखु मोनसोयोलै। औलै आंबो नायनो हानाय नङा उना खानानो दा मा खालायनो जोंफोरो? बिनि नामा बोरमा फिसाया? औलै लुदुमि आब' बिनो र' बिगोमाखौनो नागिरना मोनाखै दा। थांनाय मोस्रोम लुदुमि आब'नि थाखाय सियारखौ लाबोनाय। आयौ जिरायथ'ला दे बिबारि आं नोंसोरखौ बेसर फुनोसो लिंनो फैदोंमोन। ओं मोस्रोमा बुंदोंमोन र' बेसर फुनायनि बाथ्रा। दामा माला फुनांगोन आब'? गाबोन फुङावनो फुनो सानदोंमोन सोलाबगोन ना सोलाबा? आयौ सोलाबगोन दे आब' आरो जेबो खामानिबो गैथ'वा। दे होनबा गाबोन फुङाव साथामबो थांबानो जाबाय ना साथामबो थाङा? साथामबोलाय थांगौमोन नै दा बोरमा फिसाया सोर नायगोन बोरमा फिसाखौ? दा सासे थालांनांसिगोन आरो न'आव। मालिकफोरालाय अबेनिथ' जाखोलै माथो खाथोन गैयि मा बोरमा फिसाखौबो नागिरनो फैयाखै नामा? फैयाखैलै आब' अबेनिबा जाखो बोरमाया दा जों गामिनिबो नङानो। आरो आब' बोरमा फिसाया बासा जेबोखौनो जानो लोंनो रोङा दा बोरै फोथांना दोननो बेखौ? बिदि जेबो जाया लोङाबा बोरै थांना थागोन देनाय उना खानानो? गाइखेर दौनाय नायनाय लोंगोन खोना दे। गाइखेर माने आब' दा गाइखेर दौथ'वाखै र' बै ओंखाम रोसिखौसो सेग्लिनानै एसे दौदोंमोनलै गैया लोंनोनो रोङा दिहुनफिनना होयो। लोंनोबो रोङा होनबा बिदि दौना होबाबो लोंनो रोङा? ओहोलै आब' आं एसेबां हमै नाजाबाय लोंहोनो गैया हाया लोंहोनो दिहुनफिनजोबना होयो। दा बिगोमाखौबो नागिरना मोनला बिसोरबो नागिरनाबो फैला दा मा जाबावनो? नोंसोर मोनसे खामानि माव बियो लोंनो रोङाखै न' नोंसोर दौबाबो माबा बै दखाननिफ्राय बै दुध दान्दियालै बे दुध दान्दिखौ मोनसे लाबोनाय ओमफ्राय बथलाव माबानानै दौ आरो लोंगोन खोना दे लोंनो रोंगोन खोना बिदिबा। थाइबाल' लायो दे दुध दान्दिया बारा लाया। बावनासो दंमोन आङो। दुध दान्दिजों दौबा माबागोन खोना न' लोंनो रोंगोन खोना? रोंगोन दे माने जोंहाबो सिगां बिदि जादोंमोन ना बोरमा फिसानि बिमाया बै सैमा अरनानै थैदोंमोन ना ओमफ्राय बोरमा फिसाखौ बिदिनो जोंबो माबानानै दौदोंमोन आरो गिलासजों ओमफ्राय लोंनो रोङा बिदिनो दिहुनफिनना होयो ओमफ्राय दुध दान्दिजों माबानायासो माबा आरो लोंबाय आरो। दायो लाबोफा नोंसाबो दुध दान्दि सकफोराव थांबा रोंगोन दे रोंगौ बिसोरो दुध दान्दिजों मोजाङै रोंगोन। थांनाय होनबा टिल्लु दुध दान्दि मोनसे लायना फै। र' होनबा आं लायना फैनि र' आंनाव थाइबा दंखायो। दे होनबा बिबारि आंबो थांसै आंहाबो न'आव थांनानै ओंखाम संनांगौ रावबो गैया न'आव। आइमोना हाबा जाजोबनो थांदों। हाबायाव न' जोंहाखौबो लिंनो फैदोंमोन जोंफोरो थांनाय जायासै।
दे होमबा थाथ' थांसै गाबोन फुङाव थांबानो जाबाय 8थासोआव बा 8:30 थांबानो जाबाय औ दे जागोन दे आब' थांगोन दे खै बिगा होनदोंमोनलाय आब' बारा नङा दे बिगाथाम ओहो बुरजा साबानो माथो 3 बिगा मानि बुरजानो दे होमबा थाथ' औ दे इसोर बोरमा फिसाया जेन दुध दान्दिजों माबा लोंनो रोङो दे Ay, kuku-luku bimau bau tangkelai. apa? Neng mana ओंखारबोदों? गोलैगोन अबावबा? मा नांगौ? आंनाव बिबानथ' जायोना मानो ओंखारबोनांगौ नोंलाय? माबालै फिसा आं दहायनिफ्रायनो बेसेबा गाबज्रिगासिनो गावसोरा रावबो खोनायाखै नालाय बेनिखायनो ओंखारबोबाय आङो आफालाय थौ न'आव थौ अबावबा गोलैगोन नोंसा नोम्माया अबाव थांदों फिसा आफा माबा आइया आलु बुरनो थांदों आलु बुरनो लिंफैदोंमोन ए आंनोलाय मानोथ' खिन्थालाङाखै आं आरो बेखौनो दङ साननानै गाबज्रिगासिनो आफा नोङो उन्दुबाय थानायखाय आइया फोजायासै थौ आफा न'आव थौ मा नांगौ आं हैगोन दे मामोन आफा माबा जानो लुबैदोंमोन नामा ना दै गांदोंमोन दै लोंगौमोनलै फिसा आङो दै गांसोदोंमोन आंखौ गारामा रानसोदों र' आफा आं होनबा फुदुंना लायनि थां आफा नोङो थौ न'आव थौ जागोन दे फिसा थांनो हागोन दे आङो नोङो दैखौ माखारै फुदुंना लाबानो जाबाय दे फिसा मुलिबो जोबसिगोन आंनिया फिसा मुलि जोबसिगोन लाबोगोन दे आफा लाबोगोन ना नोङो जेबो सिन्था खालामनाङा आंनाव फैसा दंखायोना ए दंमारोना फिसा दे औ दङ दे आफा थां उन्दुयै थां आफा फैसायाबोथ' आंनाव दा बारा गैयालै 500ल' दङ दा 500बा बेसेबांसो मुलि मोनगोन आंलाय 500खौ खरसा खालायसो सानदोंमोन दा आफाना जुदि मुलियानो गैयाबा खरसाथ' खालायखानांगोन आफाया जुदि आरो मुलिखौ टाइम बाय टाइम मोनजायाबा बांद्राय जानो नागिरो बेमारा आंनिनो गोरोन्थि जुग आं मानो फोजोंसारलानिफ्राय खारनांगौ बे रांखावरि रानियाव दा मा जानो दा फैसा अबाव मोननो जोंखौ खरसा खालायगोन माजों आफानि बेमारखौ माजों नायगोन आरो माहाय आं साननोनो हाला सानख'नो हाला आङो दा फन खालायनो नागिरबाय नाम्बाराबो गैयानो गोमाबायनो दा खिजानिबा आंखौ निमाहा होनोबो हानायमोन ना फोजोंसारलानि माबाया आयंआबो एसेबां गाज्रि नङाथ' आंखौ बेसेबां मोजां मोनखायोमोन दा नाम्बारखौबो खोमाना लाबाय सोरबाफोर रुवाथि नागिरफैबालाय आं थांगौमोनलै मा रावबो नागिरफैला नामा आयु आफाया दै फुदुंनो होनाया आं जेरखम आंबो मा सानगासिनो दैयाबो माथो दाबो दुंनो रोंलालै बनाबो माबा मोजाङै जोंनो नागिराखै जेम थाथा जाना दङ सान्दुङाबा होदोंना होआखै सान्दुङाव एसे फोराननांगौ बनखौ आफा र' लांगासिनो र' नै दुंसिगोन र' दैया आफाखौ सानैसो बोरैबा मोनलायलांबाय आङो मानसिखौ नुबानो आं दुखु मोनो गाबनो ओंखारो माला हामगोन एसेबां गोबाव जाबाय दाबो हामनो रोंला दा आंबो न'आव फैबाय दा मुलि बायनो अबाव फैसा मोनबाय थानो देनाय आं मानो फैनांगौ आंहा दा थाब नांगोन ना आफाया सिगां मोजां थानायाव खथ'ब मोजांमोन जेबो आंखालानो गैयामोन ओंखाम ओंख्रि बानलु संख्रिनि जेबो आंखालानो गैयामोन दा आरो थोस्लाबनानै थाङा मोजाङै गांजेमा गोसोम रानि मा खालायदोंलै नै आफाया दै लोङोनो आदा दै फुदुंदों र' ए गांजेमा गोसोम रानि फैसा 50 थाखा हरनाय दा फैसा गैया आंनियाव है मानो बिदि खालायोलै गांजेमा गोसोम रानि नोंनियाव फैसा दङ दे आं मिन्थिगौ देना 50 थाखा हर 50 थाखा गैयाबाबो 20 थाखा 30 थाखा हरबाबो जागोन दे खेबसे गैया होनबा बुजि मोना नामा इले नोङो गैया मायाबा एसेबां रुवाथि थालायनानै फैबाय फैसा गैया जागोन नोंनियाव फैसा मोनालासिनो फैगोन दे नोङो
दंखायो नोंनियाव खमसे खम 5,000बाबो दङ नोंनियाव खारबोनासो फैदों नोङो मिथियाखै नामा मानसिया थानो हायैनि खारबोना फैबाय दरमाखौथ' बादो आं फैसा थाइसेबो बिना लाबोआखै बिसोरनियाव गैयासो जागोन दे नोंनियाव इसेबाबो 1,000सेबाबो दङ नोंनियाव गैया आंनियाव थाइसेबो फैसा गैया आंनाव माबा आंहा गारि भारायावनो थांजोबदो 100 दंमोन गारि भारायावनो थांदो आंना उइ खेन्था लाजिया बिनानावनिफ्राय फैसा बिनो गावसोरसो होनांगौ आंनो फैसाया आंना 500ल'था दङ बेखौ आंहा सेफटिनि थाखाय लाखिना दोनदों बे 500 फैसायालाय मा जानोखाय आफानो मुलि बायनायावनो नांगोन जेबो बुजि मोना बिसोरो गावसोरनिखौल' बुजि मोनो आरो आं मिथिगौ 50 थाखा फैसाखौ बियो मानो बिदों लोंनो लोंनाय जानाय गिदिंनायनिफ्राय जेबो खामानियानो गैखायालै आंहासो गोबाव जालायलांबाय आफानो दै लांनाया दुंबाय खोमा दैया